आथिखालाव जों क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसु बर' माहारियारि फरायसा आफादा बेबायदि ड्राग्स आरो जौ जुवा बिदि लानायाव नुयोब्ला जों बेखौ तारमाने फोसाबलांनो थाखाय जों बेखौ गोख्रोङैनो जोङो दिनै जोंनि एग्जिकिउटिभ मिटिंआव क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसु एग्जिकिउटिभ मिटिंआव जों सावरायनाय जादों। बेखौ जोङो मोजां फोसाबलांनो थाखाय बेखौ जों स्ट्रं भाबै जोङो बेखौ एक्सन लागोन आरो जों हाबाखौ मावफुंगोनबो। खुलुमबाय। दिनै जोंनि क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादा मोनसे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव एग्जिकिउटिभ मिटिं लायो। बे लानायनि जाहोननि थांखियानो जाहैबाय जों गुवारै सावरायलायनानै खोन्दो आरो खोन्दोसा दाफुंनायनि थाखाय आरो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ मजबुत खालामनायनि थाखाय जोङो बे सावरायमेलखौ लानाय जायो। आरो जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुआ सेन्ट्रेलनि बिथोन बायदियै जोंहा फैबाय थानाय समाव आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय जोङो गोख्रोङै थियारियै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुआ हेफाजाब होलांगोन आरो जों बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा महर दानो थाखाय जों आलादा बड'लेण्ड सोमावसारनायाव फैगौ डिसेम्बर दानाव दिसपुर आरो दिल्लीयाव थांनायाव रायजो राजाखौ मदद होनो थाखाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै गुरैयै खावलायहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा उन्दै लाइमोनफोरखौ जों क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जों खावलायहरोदि जौ जुवा ड्राग्स बेफोर जानायनिफ्राय जाहाथे जोंनि बर' लाइमोनफोरा जानगाराव थानांगौ। जों हारिनि थाखाय मावलांगोन आरो जोङो फोसाबलांनो थाखाय जोङो दिनै बायदिसिना बिदिनो गाज्रि हुदा आरो बिदिनो जौ जुवा ड्राग्सफोरनिफ्राय जानगाराव थानो थाखाय जों बर' माहारियारि फरायसाफोरा गुरै खावलायहरो आरो जों बेखौ अरायसमबो जों फोसाबलांबाय थागोन आरो जोङो समाजखौ जोङो गोजौआव जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा जोंनि बर' हारिखौ बुहुमाव अरायबो गेरेमसा महरै दालांनो थाखाय जोङो हाबा मावलांगोन। बेयाव जोंहा बर' जाथिनि थाखाय सोमावसारनायाव जोंहा रावखौबो बुंनांगौ खोथा गैया। जोंनि बायदि बर' माहारियारि फरायसा आफादा जों जेरेखम थांखि लादों जोङो आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय जोंनि बायदि हाबाफारिखौ जों मावलांगोन। एबसु बायदि मावलांदों जोंहा बेयाव बुंनांगौ खोथा गैया। जों जेसेबां दिन जोङो बड'लेण्ड मोना जोंनि बर' हारिफ्रा जों बुहुमाव बर' माहारिखौ गेरेमसा महर दानो हाया बड'लेण्ड मोना अब्लासिम जोङो अरायबो जों बे आन्दलनखौ जों अरायबो सोमावसारलांबाय थागोन। नोंथांमोना डिसेम्बरनि बाथ्रा बुंदों खालारा मा जों दिनैसिम जों खालारखौ थिग खालामथ'नो हायाखै। जों थारमाने डिसेम्बर दानाव जों दिसपुर टु दिल्ली जों बेखौ थारमाने सोमावसारनायखौ जों 100% रायजो राजा लानानै जों बेखौ सोमावसारहैगोन।